दिनै तिब्रामो थाथाय टिपिएफ जइन खायनाय एक नं पाथालिया घाट आमतली गोलाघाटी कन्स्टिट्युएन्सि निंगिनाय जों दिनै प्राइमारी कमिटी ताई बुथ कमिटी बो खाजाखा अ जागा जों दिनै जत्तनो मेम्बार मालायखा जे केबो मेम्बार दिनै जइन खायनाय आं दङ फाइमे आं दङ जों बरनो प्रगति समायाव जों बरनो एड खायनाय हामबाय हामबाय जों दिनै टिपिएफ ताई तिब्रामो था जइन खालायनाय जों पाथालिया अर्थात बुलेरे गावसावो बसकांनि चंमारि मागै जों दिनै अ जागायाव बुथ कमिटी गठन खायका तामनि माले बसकांनि चंमारिनो जों जेसके फानो जों सुस्थ खालायनाय परिचालना खालायनाय लांना नांनाय एवं उकलग जेकुनो बरग्रक जेमन चीनी समर्थनी बरग्रक न बुथ समय सिक्रु मकर खालाय मायातै खालायनाय नागनानि बागिनाय जों दिनै अ जागायाव ककसाबलायजाक एवं जों दुनु पक्षनो अर्थात टिपिएफ एवं तिब्रामो था सही मत खालायनाय मत बिनियोग खालायनाय जों दिनै अ जागायाव कमिटी खालायजाखा एवं दिनै सुद आसाक सिमिया तेबो खागोनां अक्रा चाक्रा बोरै बोसा बरक दिनै फाइनानि मुसुं फानो सामुंनि जराबा फाइमालिया इनके गुबुन दिनो आं आसा नारनाय गुबुन दिनो गेटारिं खालायनायनि बागैनाय तिब्रामो थानि आं आसा नारगैनाय अककनो अजागनो